सिमेन्टबो गैया खालि हाल' दं नै हा आरो अन्थाइ मोसौ आथिंखौ सावनानै साफा खालामबाय दं दायो आं किउबि बागाननि सिङाव हाबबोबाय खावनानै जानो हागोन रावबो मालिकबो गैया खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय समायना जायगा दिरांनिफ्राय आरटिभि ब्लगाव थ' लोगोफोर सेकेन्ड टाइम जों दिरां सफैबावबाय बेनिफ्राय जों दा बे दिराङावनो बेरायगोन मा दं नोंथांमोननोबो दिन्थिलांजोबगोन सब दिराङाव आरो आंजों लोगोसे नायलांबाय थादों नोंथांमोना आगोलावनो आं भिडिअ होखाबायमोन बे चेनेलाव जों दा दंफैयो मनेस्ट्रिनि भिडिअखौबो होखांबायमोन आगोलावनो नोंथांमोना जुदि नायाखैबा नायहैनो हागोन आरो सेकेन्ड टाइम आं दिन्थिबावनो नागिरबाय आंजों लोगोसे आं फैबाय नालाय नोंथांमोननोबो दिन्थिनो होननानै दिन्थिबावबाय थ' नायलांबाय थादों आंजों लोगोसे गेटआ थुपसुं धारगिलिं नैबे हाबलांनाय लामा वाव बारा लोगोफोर बेफोर जायगायाव फैबाय थाबाना जेसेबां फैबाय थाबाबो अहाया माने ओरैबायदि सान्थि जेथिंबो हाजो जोबोद सान्थि नाङो गोसोफोरखौ जोबोद क्लिन जायगाफोरा एकदम दाखोर गैया नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ बे मनेस्ट्रिनिफ्राय ओंखारनानै जों आरो गोबां जायगायाव थांबावगोन भिडिअआ मोजां जागोन नायलांबाय थादो जोबजासिम नोंथांमोना जोबोद समायना मनेस्ट्रिया 360 भिउ नोंथांमोननो दिन्थिनो आं नोंथांमोनखौ मनेस्ट्रि सिङाव हाबनानै दिन्थिहैनि गोबां टुरिस्टफोर फैयो बेयाव मनेस्ट्रिफोरखौ नायनो पुरा टुरिस्टनो बुंना दंजोबो अरुणाचला लोगोफोर मनेस्ट्रि सिङाव जोबोद सान्थि बेनिखायनो आं जेबो बुङाखैमोन मानोना बयबो ध्यानाव थायो गोसोफोरखौनो पुरा सान्थि नांजोबखायो दिरां मनेस्ट्रिनिफ्राय ओंखारबोबाय दायो जोङो हट वाटार स्प्रिं बेखौ नायनो फैदों आंबो नायफेराखै थेवबो नोंथांमोना नायनो नैबे सिंथिं थांनांगोन नै सासे इउटुबार आरो आंजों लोगोसे दङ नै बिथाङाबो भिडिअ बानायबाय दङ चेनेलनि नामखौ बुंना हो आंनि चेनेल नामा प्रदीप बर' ब्लग नोंथांमोनाबो थांनानै नायहैनो हागोन बिथांनि चेनेलावबो आरो लोगोसे जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामाखैबा दासिमबो थाबैनो खालामना लादो लोगोफोर जों हट वाटार स्प्रिंआव सफैयोमोन नाथाय बन्द' जाबाय बन्द' जानायखाय माने नायथावना थासारियाव गैला
थेवबो नोंथांमोनखौ दिन्थिनि आङो माबा जाजोब्बाय बायला बायसि जाजोब्बाय आरो मोजां अबस्थायाव गैला माने दा नायनो हागोन नोंथांमोना दा दाखोर दाला गोनां जाजोब्बाय सब साफा खालामना नालाय बेयाव बन्द' जानायखाय नै बेनोमोन जायगाया बेनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बेयाव सानैसो लकेल गथ'फोरा दुगैबाय दं बेयावनो माने दै गुदुं ओंखारोमोनलायनो गोदो बायला बायसि जाजोब्बाय लकारफोरानो लकार दंजोबोमोन आगोलाव बेयाव दुगैनो हायोमोन थ' बेनिफ्राय थांसै दा जों ओंखारनानै बेनिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांफिननोसै भिडिअखौ जोबजासिम नायदो नोंथांमोना गोबां जायगा नुनो मोनगोन आं माने मोनसे भिडिअ'नो होजोबनो नागिरदो एक्सट्रा भिडिअ खालामबाय थाला ससेबाबो मोनसे भिडिअ'नो होजोबनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोबोद नंगौबायलै भिडिअ'फोरखौ होनाया लोगोफोर वेलकाम टु सांति भेलि फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ सांति भेलियाव बरायबावबाय आंनि सिगांनि भिडिअ जाय नायदोंमोन बिथांमोना मिथिखागौ जानांगौ आं सांति भेलियाव फैखांबायमोन आरो दिनै खेबसे नैथि बार फैबावबाय दिनै थानो होनना फैयाखै ओरैनो बेरायनो होननानै फैदो थांनाय बाराव जों थालांदोंमोन बेयावनो गावनि सिगाङाव आरो थानाय जानाय नङा दा बेनिफ्राय जों दाबसे जायगायाव थांबावगोन लास्ट मान्डेला टप होननाय जायगायाव नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना दिन्थिगोन मान्डेला टपआ बोरै नै बेयाव थादोंमोन जों थांनाय बाराव नै लोगोफोर बे न'खौ नाय फुरा अन्थाइजोंनो जाबनानै बेयाव सिमेन्टबो गैया खालि हाल' दं हा आरो अन्थाइ बिदि जाबनानै न' दङ बिराद पुराना बेफोर न'आ गोदो बिदिनो बानायोमोन न'खौ नोंथांमोना नायनो हागोन दाबो मानसि थायो बेयाव नैबे सांति भेलि गामिया बानलु गोरान नै नुदोंना जुखामखौ बोरै फोरानना दोनदो गासैबो जुखाम गोजा शान्ति गामिया जेबो हाल्ला हुल्ला गैया नै लोगोफोर बे मोसौ आथिं सावबाय दंलायनो नोंथांमोना नायनो हागोन मोसौ आथिंखौ सावनानै साफा खालामबाय दं नामा बुङो बेखौ दा लोगोफोरजों बेनिफ्राय ओंखारलांनोसै मान्डेला टपआव लोगोफोर अरुणाचलाव गोबां किवि फिथाइ आपेल फिथाइनि माबा आबाद मावो आं नोंथांमोनखौ दायो किवि फिथाइ दिन्थिहैनि
नोंथांमोना नायलांबाय था दायो आं किउबि बागाननि सिङाव हाबबोबाय नोंथांमोननोबो दिन्थिनि आं किउबि फिथाइफोरखौ नै सब किउबि माबायदि थायनानै दं नायदो नोंथांमोना लाइफआव फार्स्ट टाइम नुफेरदों बेफोर गासैबो किउबि अरुणाचलाव जि गायो बेनो जायो आसामाव जेसांखिनि कबि बिलाहि बायदिसिना मैगंफोर लाङो गासैबो अरुणाचलनिफ्रायनो थांजोबो दायो सिजेन माने कबिनि माबानि बिलाहिनि किउबिनि नाय नै बेफोर गासैबो किउबि गोजा बागाना सांति भेलियावनो दङ नोंथांमोना फैयोबा नायफैनो हागोन थेवबो खावनानै जानो हागोन रावबो मालिकबो गैया नोंथांमोना नायफैनो हागोन मालाबा नाथाय गोरलै बायदि मोनदों आं बेफोरखौ राथ'वाखै नामा बेफोरो गोरलै बायदि मोनदों जायगाफोरा नैलै आयु पुरा सेटेल जानानै थालांनो गोसो जायो नैथिं किउबि बागाना नैबे नैबे गायजेनदों गोरलै लोगोफोरजों सांति भेलिनिफ्राय डाइरेक्ट फैनानै मान्डेला टकआव सफैबाय बेखौनो मान्डेला टक बिराद गुसु जायगा बेयाव दहाय गरमजों थानो हायाखै बेयाव ओमफ्राय दायो बिराद ओमफ्राय बिनि सैमाफोरखौ नायनो गोदोर नै बेनो बेखौनो बुङो मान्डेला टप वाह बिराद गुसु नांदो आखायानो खमफिबाय दं आंनि लोगोफोर बिराद थान्दा जों माने जेकेटखौ लाबासै हटेलाव थाबोजोब्बाय जेकेटआ बेनिफ्राय बेयावबो गरमखौनो जागोन सानदोंमोन नाथाय बिराद थान्दा जायो नैबे स्टेसन औ फांसन जायोमोन नामा Welcome to 108 Main Mandela Top. बैफोर मानिथाय मानिबा खाम्फा जानांगौ बेफोरो जों मिथिया फैफेराखैमोन बे जायगायाव दिनै फार्स्ट टाइम फैदों नोंथांमोनाबो जुदि नुवाखैमोनबा नायना लादो बेथिं मा दंबा बेयाव सां न' मोनसे दं दै गबाय दं बेयाव
जेबो गैया खुवा खुवा गोजौ जोब्बाय लोगोफोर जेकेट लाबोया जोंनि गोरोन्थि जाबाय दा बिनिफ्राय थांनानै डाइरेक्ट हटेलाव थांखानोसै ओमफ्राय भिडिअखौबो बिनिफ्रायनो फोजोबनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि नायनानै भिडिअखौ मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय माबायदि नांदों भिडिअखौ बिदिबा बाय बाय आरो उनाव लोगो मोनबावगोन जों गाबोन प्लान थांगोन